सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 16थि बोसोरारि जथुमा सालबारि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि 2थि बोसोरारि जथुमा आरो बेजों सरजाबफानानै खारिजा बिजनि गुदि बर' थुनलाइ आफादनि 23थि बोसोरारि बे जथुमाया दिनै मैयानिफ्राय जागायनानै दिनै 2थि सान मैयानि हाबाफारिया बेबायदिनो गाजा गोमजा जोबलांबाय। दिनै जोङो सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफाद सालबारि जिल्ला दुलाराय हारिमु आफाद आरो खारिजा बिजनि गुदि बर' थुनलाइ आफादनि दिनैनि बे 2थि साननि हाबाफारि बादियै दिनैया जोंहा दंमोन फुंबिलिनिफ्राय खारिजा बिजनि गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव खन्थाइगिरि जथुम आरो बेनि उनावनो जिल्ला बर' थुनलाइ आफादनि दैदेननाय सालबारि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि दैदेननायाव नै दायो बिसम्बि आरो गुबुन गुबुन बिजाब बेखेवनाय बे हाबाफारिया अलरेडि जोबलांबाय। दायो सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि दैदेननाय आरो सालबारि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि दैदेननायाव दायो मान बावनाय फोरबो जोङो बे हाबाफारिखौ मावगासिनो दङ। दा बेवहाय जोङो बे मान बावनाय फोरबोआव जागायजेननाय बिबुंथिगिरि हिसाबै बाहागो लादोंमोन बर' थुनलाइ आफादनि मावफुं सोद्रोमा आं निजे राजेन्द्र बसुमतारी आरो बे मान बावनाय हाबाफारियाव मान बावजागिरि महरै बाहागो लाफैदोंमोन जोङो सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादजों हांख्रायजानाय आरो सालबारि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादजों हांख्रायजानाय माखासे गोख्रों जेरै फावथिनागिरि मुस्रि अम प्रकाश केरकाटारि थिग बेबायदिनो 2020 मायथाइयाव साहित्य एकाडेमि बान्था मोननाय मुस्रि सोरगोयारि धरनीधर औवारी सारखौ जोङो दिनै बरायदों। थिग बेबायदिनो गेलेनाय आयदायाव मुं मोनबोनाय सायासि मुसाहारि थिग बेबायदिनो गेलेनाय आयदायावनो मुं मोनबोनाय हरेस्वर नार्जारी बिथांमोनखौ जोङो सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय बरायदों। थिग बेबायदिनो सालबारि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि गेजेरजों बिथांमोनाबो माखासे सुबुंफोरखौ जाय आर्टिस्टफोरा गावनि मुं खामायनो हादों बर' हारिमुनि गेजेरजों बिथांमोनखौ दिनै बरायगोन। थिग बेबायदिनो खारिजा बिजनि गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्रायबो बरायना लानाय जादों। जोंनि सासे बिर जोहोलाव जोंनि बे खारिजा बिजनि ओनसोलनिनो सासे हारि सिबिसुला गावनि जिउखौ गावनि बेसेन गोसा जिउखौ आद्रि खालामनानै बेसेबा बोसोर बे हारिनि थाखाय मावथाबनाय NDBनि बारग' मावथि बिथां जि बिदाय आरो बेजों लोगोसे हारि सिबिनानै गावनि जिउखौ बावलांनाय दावगाथु सासे राजखान्थिगिरि मुस्रि गबिन्द बसुमतारी जायखौ मोदाय होनना मिथिदों बिथाङा रुंसारि जाबाय। बिथांनि मावनाय बिथांनि हारि सिबिनायनि बिदि इयुन दिन्थि एबा मावदिन्थिफोरखौ जोङो बेसेन होनानै बिथांमोनखौ जोङो दिनै मान बावनाय जादों आरो मिजिं खालामदों बे मान बावनायनि गेजेरजों बिथांमोना इयुनाव जाहाथे बेबायदिनो मान बानजाथाव माखासे हाबाफारिखौ मावलांबाय थायो बेखौ जोङो सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफाद सालबारि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय बेखौ जोङो हांख्रायदों। आरो बेजों लोगोसे आङो दिनैनि बे इन्टारभिउनि गेजेरजों मोनसे मेसेज होनो सानदों जोंनि सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि दिनैनि बे जथुमा सालबारि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि दिनैनि बे जथुमाया दिनै गाजा गोमजायै ग्रोम ग्रोमै जाफुंसारगोन आं बेखौ मिजिं खालामदों। आरो गाबोननि जिथु गेवलां मेलनि जिथु हाबाफारि बे गेवलां मेलनि हाबाफारियाव जोङो बर' थुनलाइ आफादनि माननीय आफादगिरि धरेन बर' सारखौ जों हांख्रायदों। अलरेडि बिथाङा फैनायनि मोनसे कनसेन्टखौ अलरेडि होखाबाय। थिग बेबायदिनो एपइन्टेड स्पिकार हिसाबै बर' थुनलाइ आफादनि बारग' नेहाथारि नीलकण्ठ गयारी बिथां सारखौबो जों हांख्रायदों। बिथाङाबो फैनायनि मोनसे कनसेन्टखौ अलरेडि होखाबाय। थिग बेबायदिनो दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि मुस्रि जगेश्वर ब्रह्म बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लानो मिजिं जों खालामबाय। आरो बेनि थाखायनो आङो बे ओनसोलनि आरो दुलाराय राव थुनलाइ हारिमुखौ सिबिथाबग्रा हारिमुखौ मोजां मोनग्रा गासै रायजो राजाफोरखौ बे हाबाफारियाव बयखौबो लैहोर लैहोरै बाहागो लागोन होननानै आं मिजिं खालामबाय। आरो बेजोंनो आंनि बे इन्टारभिउखौ फोजोबबाय। गोजोन्थों। गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिं एन्ड रिसार्च सेन्टार प्राइभेट लिमिटेड
बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो। जेरै आलु, लाव, फान्थाव, जोगोनार, कफि, सबायबिमा, थाइबें आरो गोथां मैगं, लाइ, लाफा, मुला, दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो। बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खुदमतलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन। नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाब लानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन। बर' एलबाम नायना मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। लिरामिनि डिरेक्शनाव आरजि प्रडाक्शननि बानजायनायाव नुनो मोनसिगोन सायख'बाय मुंनि गोदान बर' एलबाम। बे बर' एलबामाव फावखुंगुर महरै हिर'ग्राफा आरो राइबेल बाग्लारि, गोदान जाखांफु फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन निजोरा बर'खौ। बे बर' एलबामाव समायना मिलौदो देंखो होदों निथामनि बर' आरो मोनसोम बर'आ। बे मिउजिक भिडिअ'खौ नायनो थाखाय आरजि प्रडाक्शन इउटिउब चेनेलखौ बयबो आंगो खालामना लानो हागोन। हाय, बर' फरायसाफोरनि थाखाय गियान स्रोतआ मोनसे गोजोनथाव सोलोंथाइनि राहा लानानै फैदों। नोंथांमोना गियान स्रोतनि राहाजोंनो लानो हागोन न'आव थानानै डिजिटेल मुगाजों डिजिटेल सोलोंथाइ। गियान स्रोतनि गेजेरजों नोंथांमोनहा बर' आयदानि मोनफ्रोमबो आयदाखौनो गोरलैयै मबाइल लेपटपनि गेजेरजों गियान स्रोत एपनि गेजेरजों सोलोंथाइ लानो हासिगोन। गियान स्रोतआ नोंथांनि सोलोंनायनि थाखाय जायखिजाया समावनो नोंखौ सोलोंनायाव मदद होगोन। डिजिटेल मुगानि गोदान सोलोंथाइ आदबाव रावनि सायाव जेबो जिंगासिनांगौ गैलिया। गियान स्रोतआ 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरा गावनि बिमानि राव बर' बिजोंजों लोगोसे गुबुन गुबुन रावफोरावबो सोलोंग्रोनो हासिगोन। गियान स्रोतआव फोरोंगिरिफोरा फरायसाफोरनि बुजिनायाव गोरलै जानायनि थाखाय ग्राफिक्स, एनिमेशन आरो मोगथाङारि गोबां बिदिन्थि लानानै बुजायनाय जागोन। आरो नोंथांनि ओनसोलाव इन्टारनेट गैया नामा? जानो हागौ नोंथांनि जायगायाव इन्टारनेटनि सुबिदाया मोजां नङा। अब्लाबो जिंगासिनांगौ गैयाजासे डिजिटेल बिजोंनि सोलोंनायाव नोंथांनि मबाइल आरो लेपटपावनो सोलिबाय थागोन। गियान स्रोतआ बयनिबो थाखाय गुन गोनां सोलोंथाइ लानायाव गोरलै खालामदों, जोबोद खम बेसेनावनो गुन गोनां सोलोंथाइखौ। आथिखालसिमाव गियान स्रोतआव मोननो हानाय आयदाफोरानो जादों फारियै सानखान्थि, रांखान्थि, राजखान्थि, भुमखौरां, जारिमिन, मुवा बिगियान, रासायनारि बिगियान, जिबारि बिगियान, बिमा राव आरो इंराजि। गियान स्रोत एपखौ गुगल प्ले स्ट'रआव मोननो हागोन। नोंथांमोना डेम' एपखौ डाउनल'ड खालामनानै गावनि रावजों सोलोंनायनि मोनसे गोदान खाबुनि मोन्दांथिखौ लानो नाजा। बेयो मोनसे अफलाइन एप आरो गासैबो फराफारिखौ मेम'रि कार्डनि मददनि गेजेरजों मोननो हागोन। दानिया बे ई-लार्निं आदबाव मा थागोन बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना www.gyanrots.in आव डेम' भिडिअफोरखौ डाउनल'ड खालामनानै नायदो। गियान स्रोतआ फरायसाफोरनि रोंगौथि जौगानायनि थाखाय मोनसे थार लोगो। नोंथांनि गथ'फोरनावबो रोंगौथि दं, नाथाय सोलोंनायनि मोनसे थार लोगोनि गोनांथि दं। बेनिखायनो गियान स्रोतआ जाबाय नोंथांनि थार लोगो। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय, बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।